जेबो दाय दाफोद गैखादा गैयालै हाग्रायाव ओंखारबायलै खिन्थु बेनो जाबाय रायजो राजा नोंथांमोन आर'नाइ हाजो आगरबो होनना बुङो ओमफ्राय मेन नामखौहाय बिसोर खालामाथिजों गाबज्रिनाय जायो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दङ जाहैबाय दायो बहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खालामाथि थांग्रा गेटनाव नोंथांमोन आङो देखायनि एसे आंथ' थांफेराखै नालाय दिनैसिम खालामाथियावहाय खाथिब्लाबो ओमफ्राय दा न'आव फैनाय हिसाबै जों एसे हाबफैब्रबनो नागिरदों आङो नोंथांमोननि एसे देखायनि गेटखौ र' बेयाव नुबाय खालामाथि पस्टार नायना लादों नैबावहाय 7थानिफ्राय 2थासिमखौ हाबनो मोनगोन ओमफ्राय ओंखारनाया 3थायाव ओंखारनांगौ आरो 3था PM माने बेयाव हाग्राबो नालाय ओमफ्राय गेटना नैबेनो कमिटिनि मानसिफोर दङ बेजों सिदा थांनांगौ आरो ओरैथ' SSB केम्प थाबाय नै साखाथियावहाय दिनै हाबनाय हैनायसै आंथ' थांफेराखै खाथिलाबो नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै जायफ्रा फैनो गोसो दं फैलानो जाबाय खोन्थाखाबाय हाबनायनि टाइमखौहाय 7थानिफ्राय 2थासिम एन्ट्रि मोनगोन ओमफ्राय आउट जानांगौ जाहैबाय 3था PM आव आं नुयैखाय देखायनायसै एसखि बिथाङा नै दा थाव सोना लाहैग्रोनायसै थावा खमाव दं एसे ओमफ्राय जेबो दाय दाफोद गैखादा गैयालै हाग्रायाव ओंखारबायलै खिन्थु मिथिखागौ दा खालामाथि इक'टुरिजम मिथिखागौ बेयाव हाग्रानि जिब जुनार बिराद दङ मैदेर हाग्रानि मैसो मोसौ हाग्रानि अमाबो होसोबावो जुदि गोसोआ जुदि साफा गैयाला जाफैखा जै जुदि गोसोआव मैला दं खालामाथि इक'टुरिजम स्पटनि बे माखासे मेम्बारफोरनि मोखाङावनो रायथिनानै लाखा ओमफ्राय दावखो हस्टनि वाला है दोस्तो थोड़े दिल की बात सौफैबायानो रायजो राजा नोंथांमोन गारि बाखो जायो हा ओइ जुथासिगोन बोरैबा होबाय नै दै सोरखि खिफैबाय बेनो अब्ला खालामाथिया गारिफ्रा नै बहायनि फैदों मिथिला ओइ हाजो आगर हा गोसोम खालामाथि दिनै माथो बारा गैया बिसोर बर'फोर नामा बिसोर सफैबाय होनला आर'नाइ हाजोआ बैनो सानो उल्था जाफैबाय दायो सफैबाय आङो जायगायाव दा इयाव दङ नै भुटान पुलिसफोरजों बिथांमोना भुटाननि ओमफ्राय इयो गासिनो भुटानावसो गोलैजोबो दै इण्डियानाव गोलैया भुटानावसो गोलैयो आं दासो फैना मिथिबाय आं बेखौ इण्डियानावसो गोलैयो सानबाय थायोमोन भुटान एरिया गोजा आरो जाबायानो नै मा ओंख्रि जालाखो दाउ अमा आलु कफि टमेट' बाथोन बानलु एवनाय मा गामिनिफ्राय खोन्थाहरदो आमटेका बालागारि स्पेसियेल नोंसिनिबो दोनदो आब' दे जाला दोन लानोसैने हाजो आगरखौ नायनो थाबायगासिनो दं जोङो दै गोजा नालाय बिदिनो दलां दं नै दलांजों माननायसै ओमफ्राय नैबे जाहैबाय हा गोसोम 2थासो टाइम जाबाय ओमफ्राय साना दोबैलांबाय नालाय साबसिन नुबाय हा गोसोमखौ नै नायदो दुगै जायोबो नै बेवहाय बरियारा नाबो दङना बहुद गिदिर ना दङ बेयावहाय मानला आउट अफ कान्ट्रि मालायनि देशनि ना हमनो मोना नाफोरखौ हमनो मोना आरो हा गोसोम रायजो राजा नोंथांमोन नायदो नै दा जोङो नायस्रादो लोगोफोर बेखौ लास्ट खेबस्रानायसै ओमफ्राय थांनायसै जों नै दा बेयावहाय आङो मोनसे खोथा बुंलांनो गोसो जादों सोरबा जायगाफोरखौहाय बिराद लेथ्रा खालामनानै गालांनाय खना खनि नुलाबायनो मोन्दों दा बेफोरबायदि खालामलाङाला हामगौ माने लांनानैहाय मोनसे जायगायाव ज' गालां नङाब्ला सावनानै गालां दा बबेबा जौ बथल मा बथल देफायलाबायनाय गारलाबायनाय प्लास्टिक बायदि बेफोरबायदि नुलाबायदों आरो दा बेफोरबायदि लेथ्रा खालामला जायो आरो बेयो जोंनिनो सम्पति होननानैहाय साननानै लाजायो नालाय जों बेयावनो बेरायहैबाय थायो माबाय थायो लोंनानै बथलफोरखौहाय बुख्रुबलाबायनाङा आरो सोरनावबा आथिंफ्राव बौनो हागौ मागौ जोंनि जायगायानो लेथ्रा जायो ना मा होनो दा खालामाथि इक'टुरिजम स्पटनि मेम्बारफ्राबो
बेखौहाय जायफ्रा पिकनिक जाफैयो बेयाव माखासे बेफोरबायदि खालाय दैफोन गालांनायफोरखौहाय जमा खालामनानैहाय सावना होयो मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि मेम्बाराबो एसे खम हिसाबैहाय बेखौहाय माने बुथुमनानै सावस्लाबनो हायाखै जानांगौ दाख्लैफ्रायथ' आं नुदों जेनेबा ओरैबायदि लेथ्रा ओंखाम जानाय मानायफोरखौ ओरै बुरनानैहाय माबानानैहाय सावनानै गालांदों आरो ओमफ्राय दा बिराद गुवार नालाय प्लेसआ ओमफ्राय दा बे हिसाबैनो हास्लाबाखै जानांगौ दा मावगोन जेनेबा बिसोरो जेनेबा दा जों जायगाखौथ' क्लिन खालामनानै दोननांगौआ बे जोंनिनो दायथ'खा मानो होनना बुङोब्ला बे ओरैबायदि मोजां जायगा गोजान जायगानिफ्राय दावबायफैयो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय जाफैग्राफ्राबो एसे साफा दोननांगौ आरो बेल' आंनिया लास्टआव खावलायनाया लोंनोबो हायो दा दैखौ दलाङाबो एसे साजायनांगौमोन खैला बायदिखा माथो खैलायानो होनजागौ खैला मिक्सार जुम खालामबोनि आं गोजौ गाखोनानै नुयो जोंलाय गाखोला गोलोमो बेनो जाहैबाय हाजो आगर नै बेनो जाबाय हाजो आगर माने आर'नाइ हाजो होननानै बुंब्लाबो जागोन ना मा होनो बबेजों ओरै गाखोनानै ओंखारजायो हाब खाख्लायदों नै बोरैबा गोग्लैगोन आरो सयथिबो खैदि खारनो नाङा बोरैबा गोग्लैना हाथायफोर गागोन गोजौ गाखोबावनोसै जों द्रनसो नांगौमोनलै ओरै खेबनो बायनोबो हायारा दे खाथिनिफ्राय नायदो रायजो राजा नोंथांमोन आर'नाइ हाजोखौ आं दिनैसो बे हाजोनि साखाथियाव फैबाय नायदो ओरैहाय नै बेनो जाबाय फाहार आगर मानखोनायनि आंबो आयौ थांग्राफ्रा सिनारिफोरखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामदो फट' खेबनांगौ नामा सोंदो माबाफोर औ नोंसोरथ' इयाव फैबाय थायो माबा मोनसे खोन्थाहरदो दे रायजो राजाफोरनो थारमाने फैबाय थानायाथ' जों फैनाया जाखायो जेनेबा बहुत मोजां जायगाया नेचारेल जायगा ओमफ्राय खेबसे लाइफआव फैदावोब्ला माने फैबाय थानो लुबैगोन बे जायगायावहाय गाखोना नायफैला ओरैबायदि मोजांखा जायनि फलाव नोंथांमोना नुनो मोनो मालयसिया बा दुबाइफ्राव ओरैबायदि बिल्डिंफ्रा जाबखो थायो नङा होमबा दा थिग बेबायदिनो बेबो हाजो आगरा गांसो गैया ओमफ्राय बेबायदिनो मोनब्रै मोनबा गाबजों बुंफबनाय हाजो आगर बियो आर'नाइ हाजो होननानै बुंनांसिगोन जेनेबा ओमफ्राय दा आं बुंदों बेखौनो बयबो फैनानै नायफैनो हागोन भिजिट खालामफैनो हागोन खालामाथि इक' टुरिजमनि साहा थानाय मोनसे हाजो आगर आरोखि ओमफ्राय पिकनिक टुरिजम आरोखि खालामाथि इक' टुरिजम स्पट आरोखि ओमफ्राय बेयाव माखासे गाइडलाइनफोर दं बेखौ बुंलायबाय थानांगौ गैला बे हाजो आगरा बहुत गिदिरमोन सिगां ओमफ्राय दा मानो होनना बुङोब्ला दैया अखा हादैजों सुस्रै एसे फिसा जाबाय आरो सिगांनिफ्राय एसे खमबाय थेवबो आरोखि ओरैबायदि मोजां जायगाया दा नायदो नोंथांमोनानो भिजिट खालामफै दा बिराद मोजां गाखोनोहाय आरोखि अब्ला गाखोनायसै जों एसे दे बे अन्थाइजों हाजों मिक्स जानायनि नै बैसिम थांथारगौ नै थांग्राफ्रा थाङो बैयाव माने सेल्फि लाहैयो सेल्फि जन सेल्फि पइन्ट बायदि जाहैबाय बियो आयौ बेयाव फैनानैहाय गाखोफैला खाख्लायलाबायनाङा दे नङाब्ला हाथायफ्रा गालाबायगोन नै बिसोरो नैबेफोरथ' अन्थाइ गोजा बांसिनानो अन्थाइ हा मिक्स दङ ओमफ्राय कालारा बायदि कालार दङ गुफुर दङ जारोम दङ मा बेखौ मा कालार नांगौ फान्थाव कालारथां माथांनो हरैनो दस्रालाय हनै कालारा ओंखारफिननायसै दा ओंखारफिननायाव जारला जागोन दा फारसेथिंनिया नै बेबायदि आरो दा हरैहाय जों दहाय थांदोंमोन दा ओरैहाय नायफैदो गोजौआव थांनाय जानायलाय गाहायनिफ्राय देखायनायसै ड्रनजों देखायनो हायोब्ला जोबथा समायनासिन नुसिनगौमोन दुखुआ बेनोसै आरोखि बेजोंहाय देखायबावबाय नै नोंथांमोनहाय मेंबायलै गाखोनानैहाय कालारफ्राखौ नायदो डिजाइनफ्राखौ नायदो माबायदि जादों जोंथ' गाखोले बिराद मेंनाय मोनबाय केमेराखौहाय वाइड एंगेलाव खेबोब्ला बेबायदि नुगोन आरो दा आं वाइड एंगेलाव खेबगासिनो दङ नै माखासेयाथ' हरै थाबाय
बेनो जाबाय रायजो राजा नोंथांमोन आर'नाइ हाजो आगरबो होनना बुङो ओमफ्राय मेन नामखौहाय बिसोर खालामाथिजों गाबज्रिनाय जायो खालामाथिया आलदा खालामाथिया बैयाव थाबोबा हनै हा गोसोमा बैयाव थाबोबाय ओमफ्राय बेजोंहाय हाजो आगर जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि खालामाथिनि भिडिअआ बेखिनियानोसै आङो बेयावनो फोजोबबाय दा जोङो थांनो ओंखारबाय दा जोंबो न'आव थांफिनसिगोन मोनाबायबो 4टा जासिगोन मानोना बेवहाय साखाथि फाखाथि हाग्रानि जुनारफ्रा डिस्टार्ब खालामो लामायाव बिनिखायनो सोरां बारां ओंखारनांगौ बिनिफ्राय दा बेखायनो जों थांबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो